लोगोफोरनो आं मासे जिबौ माबागासिनो एरनगासिनो नैबे जिबौआ मा जिबौथाय बेखौ एरननानै होखारहरगोन आरोना। नै बिसिनि फैबाय मोनबोलै थांफिनखो ना माखो फिथोब बादि नुदों आं बै खनायाव थायगोनदां स्लां स्लां माला खारबाय दां हजोंबा खारलाङाखै फाग्ला आंनि गुदियाव नायगासिनो गुदुंफोरसो दं नामाथाय गुदुं नुदां दा है गुदुं दं माथो गिदिरासो थांबायदांलै बैजों आंनि गुदियाव आखाइ फारसे भिडिअ खालामगासिनो नामा सोरबा बैयाव दं बैयाव थागोन थाबा खारनो नागिरदों बैयाव थागोन थाबा है मा मारखो जाबाय बियो मोनहाला गोलाव सावसुमाब्रा दा गाजोल दंबावो खोमा बाख्लायावबो ओमफ्राय दंगासो गिदिरानो ओइयाव उन्दु गुदुंबो थायो नामा बे बुस्थुआ बिदै नामा बेलाय बै गुफुरा बिदैनि जागोनदां नङा माथो ना नङा खाराखै आं नायगासिनोखा दाउफ्रा सानफ्रामबोनिफ्राय दहाय फुंनिफ्रायनो ओरैबायदि होसिलागासिनो मिथिबायलै खननै गोलाव मोननांगोन दाख्लैनि आंदां दाख्लै आं नुलायनाय आंदां मोनायाव आं नुनाय नोंसिनाव फैबा बेसो गिदिर ना बैजों होना हरनाया जों एले ओरै सिनायनाय मोजां नायदो लोगोफोर जिबौ जाग्राया माबायदि खाथियाव एसे जिबौ जाग्रा ना एन्जर जाग्रा बियो गिदिरथार नै जिबौ आयौ हर खाथि थांबाय आसुंबाय बिराद गोलाव आइखौ बोरै नुर'नो थाङाव दं आरो सिगाङावनो बिस दंना गैयालै बे बिस दंना गैया बोरो बिदि बुंनो थासिगोन